क'क्राझाराव मोनसे रोड शो लानाय जादों जोंनि मानगोनां चीफ मिनिस्टार बिथांनि बाहागो लानायाव आरो बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा फैनानै बाहागो लादों आरो बड'लेण्डआ जे सोलायबाय बड'लेण्डआव जे सान्थि गोजोन फैबाय बड'लेण्डआव जे बयबो हारि माहारिया खौसेयै दिनै आवगायनो हानाय जाबाय बेनिनो मोनसे गिदिर बिदिन्थि बड'लेण्डआव सोलायनो फैबाय दा बेनिखायनो दिनैनि समाव बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो 10 बोसोर खोमानानै लानाय जोंनि एमपि बेखौ जोङो मोननो थांगासिनो दङ ओंखायनो साफ्रोमबो बर' फिसाया ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै फैबाय थानाय समाव जोंनि गोमानाय 10 बोसोर जोङो खोमानानै लानाय जोंनि एमपिखौ लोकसभानि एमपिखौ मोनफिननो थाखाय आं बयखौबो खावलायदों जयन्त बसुमतारी बिथाङा 3 लाखनिफ्राय बांसिन भटआव देरहागोन ओंखायनो रावबो जाहाथे भटखौ आद्रि खालामा बयबो भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होयो आं बेखौनो खावलायदों गोबां रोजा रोजा रायजोफोरा बाहागो लादों आरो बेनो मोनसे सोलायनाय UPPLनि सरकार फैनाय लोगो लोगोनो बड'लेण्डआव सान्थि गोजोन बयबो मोनदों